मा थावानो जोब्बाय थैखाबाय सान्दुं गोसायाव सोर थोनबावनांगौ जाखो दाना रायजानो जाजालालै सयथि हेल' गाइस खुलुमबाय आंनि चेनेल गोदानखौ साबसक्राइब खालामना हो दैज्लां बोथोरनि मावनाय दांनायखौ खिथानोसैलाय नोंथांमोननो नायलांबाय थादो सान्दुं गोसाबाबो गिनायाव गैया सान्दुं गोसाबाबो गिनायाव गैया लागावबाय गुदिनिफ्राय बिजौसिम नायलांबाय थादो लागावबाय थानोसै बेनोथ' जादों संसार जानाय संसार ट्रेक्टर नङाबाबो खामानियानो मोनसेबो जाला बेटारि गारि नङाबाबो मोनसेबो जाला खामानियानो आयौ थाबायनाबो थांनो बोरै हानो दे सान्दुं गोसायाव फाग्लासो जागोन उफाय गैया बेटारि गारिजों थाङाबानो लामायाबो गोजान जायोबा जागायहांबायानो नै सेल' मेचिनखौ बोबोजेनबाय दैयाबो बेसेबांबा गोजान जायो नालाय फाग्लासो खस्थ'आनो लाजाया अखायाबो नांगौ समाव थैनोबो मोना बेफोरबायदि बुस्थुखौ इन्जिनियारफ्रा बानायाबाथ' खम खस्थ' मोनगौमोन मानसिया दै होजेनहांबायानो नै बोखोनोसै बोखांनायनि उनाव गोजौआव दावखोखांनायनि उनावनो दै जमा जाबानो लागायसै ट्रेक्टरजों जाहांबाय खनसे फारसे आवगायबाय सुरु स्टार्टखौ लागाव मा नायगौमोन सिगाङाव बोरै जाबाय थागोन दाहां दाङाखैलाय आया आन्दायखो ना माखो बेखौनो दाङै दाङै देरबोबाय नोङो माथो बोदोल' आं दं गाज्रि जाबाय लेवबाय खुनु सिन्था खालामनांगौ गैया खामानियावल' आवगायनांगौ बोदोल' जाबायलै आंलाय खाजोबखानायसो बोदोल' नोङो माथो आं माबाखानाय दोनखाबायना माबानानै बेखौ बोलो हो जबा आं दं दालाय मानो नायदो माथो जाबायना दालाय मानो जाखायो होनखाबायना माबाखानायसो खालामगोन बेखौ खोथिया थिलि मा थावानो जोब्बाय थैखाबाय सान्दुं गोसायाव सोर थोनबावगोन जाना रायजानो जाजालालै सयथि दंसो सानदोंमोन जाला माथो बिदिनो मोनफुरा जाबायसो सानसुहाय गैया दाना थाङाबा दामानि थावाबो खाथियाव मोना नालाय नोंथाङा बेसेबां गोजान बै गामि खाथियावसो जारलायानो लाजाया खम सानसि बेटारि गारि गैयाबाखि खम जारला जागौमोन लाबोबायानो नै फैनोसै मावजोबखांनायनि उनाव सालु खालामफिननोसै जारलानो माथो होनबावनो आंलाय दंसो सानदोंमोन बेखौनो जाफिनबाय होफाफिनदो माथो साननांगौ नैबे जायगाया गोथैबारिसो आरोखि नैबेखौ गासिबो गोथैबारिजोब गामिनि माबा हराव फैनानै नायनायगोन आं 12थासो टाइमाव नायनायनो फैनो हागोन ना हाया हागोन बायदि मोनदां बारा गियाबोना आङो हरनि 12थायाव चेलेन्ज खालामनो हागोन ना हाया लाइभसो होखागोन नालाय खेबसेनो बुटफोरसो ओंखारगोन नामा बेफोरखौबो सिन्था खालामो आङो खिन्थु उफाय गैया चेलेन्ज खालामबाय जेला फैथारनांगोन नायनायगोन 1K साबसक्राइबार जाबानो फैगोन आं दा खामानिया जोब्बायानो दा न'आव थांफिननोसै बेसो मजा आङो हाजार मानसिफोरनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना होबाय आंनिखौबो अनलायनायनि गेजेरजों खालामनानै होदो बायनो हानायबा आंथ' थानोनो हाया साबसक्राइब खालामजोबो आं बयनिखौबो माजों ओंखारनांगौ इसिबां गाहायजों ओंखार नागिरो दिनैनि भिडिअआ एसेनोसै मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामना हो लोगोफोर